एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबावनाय थाबाय। अखा हागासिनो साथा लादा भिडिअ खालामदों आङो मोनसे ब्लग बानायदोंमोन। ब्लगा जाहैबाय आङो माने जोंनि खाथियाव माने दैजिमा होननाय जायगा दङ, बेयाव आङो थांदोंमोन आरो माने बाजार खालामनो। ओरैनो बेलासियाव बाजार जायो, ओमफ्राय थांनानै ओमफ्राय आं भिडिअ खालामा सानदोंमोन। ओमफ्राय थांनानै ओरैबायदि मोजां नांदों माने गोसोखौ, बेयाव माने भिडिअ खालामबाय आरो आं माने भिडिअखौ आं माने ससेल' खालामनो मोन्दों, मानो होनबा आंनाव मबाइला चार्ज गैयामोन। भिडिअ खालामबाय थानायावनो मबाइलानो अफ जालांदों आंनिया, बेखायनो आं ससेल' लानो मोनबाय आरो मोजां खालामनो हायासै भिडिअखौ। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। एकदम जोंनियाव कारेन्टआ डिस्टार्ब होबाय दं जोंनियाव, माने अखा हाबाय दंना, मा खालामनो। स' नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। एकदम नै दैया बाजार जाहैनायाव बाजारखौ नायलांसै। लकेल आरो बाजार फिसा जायो ओरैनो, बेयाव बन्द' सन्द' गैलाया। बबेखाय लादो, बेसेसो लां? अमा बेदर लांद' दिनै अमा बेदर जायो, बिराद गोबाव जाबायलै। सिल'सो अमा बेदराबो लांजोब्बाय। मोजां माखाखौ मोजां गैलालै, मोजां गैला। मा खालामदा? लानांसिगोन लानोबा, मोजांबाबो गाज्रिब्लाबो जानो लुगैबा जाखानांगोन ना। सुनुबाय सेरसे 50 थाखा मोसाबाय बेनो। बेयाव 50 थाखा मोसाबाय। मैगं बाजार है ना। Ada? Ini naya nih looking. Kamu naik nala bazarku, apa aja belasini bazar. Kampung jauh bazar दा जोंनियाव सालांसै आरो न'खराव A few moments later.
जायगाया जाहैबाय माने दैजिमा बुङो बे जायगाखौ आं माने बेयाव माने मोनसे दैजिमानि माने गाहायाव मोनसे बाजार जायो आरो ना सब फिसा लकेल बाजार स' बेयाव आङो बाजार खालामसो फैदोंमोन आं इयाव बाजार खालामफैनाय ओमफ्राय जों एसे साखै बेरायनो फैबाय आरो ना हाजोखै ओरैनो एसे माने फैनानै बिराद मोजां नांदों माने आं माने भिडिअ खालामा सानदोंमोन आरो ना माने फैनानै बिराद भिडिअ खालामनो लुगैबाय दा नोंथांमोननोबो एसे देखायनो सानबाय आरो नोंथांमोना नायलांदो दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांदो माने ओरैबायदि मोजां नांदों ना गोसोखौबा माने आं गामिनिफ्रायनो जेरावबो बाहेरायाव ओंखाराखैमोन आङो ओरैनो इयाव बाजार जाहैनायखाय फैबाय बाजार खालामफैबाय एसे दा बोथोरा मोनाहांबाय माने ओंखायनो जों बारा गोजौआव थाङासै माने एसे गाहायाव थाबाय आरो भिडिअ माबायदि दं बारा मिथिया आरो भिडिअ बारा मोजां जायाबो जानो हागौ नोंथांमोना नायनो हागोन नै बिराद ओजा थाबाय हाजो नै दैया फैबाय दैयाबो मैयानिफ्रायसो फैदोंनो दाख्लैसो सिगाङाव लोगोआव फैदों माने दैया गैयामोन दा अखा बुरजा हानायखाय दैया फैबाय नै एबार दैया थाबाय थासिगोन इयाव मानसिफोरा सोरबाफोर फैयाखैबा फैदो दुगैफैबाय थादो बेयावनो नायदो मोजां मोनदों औ बाजार आरो ओइ गाहायाव दङ आं भिडिअ खालामा सानदोंमोन आरो एकदम मा होनबावनो एकदम फैनानै एकदम खालामनो गोसो जाबाय नै जाबाय आरो खासिबारि बा बरा जादों फट' सट' लानो दा बे समाव मार मोजां जायो दे फट' लानो DSLR फोर दंबा बरिया फट' लाफैनो हागोन लोगोफोर जोंनि जायगाया बेनो आरो गोजौआव साबसिन हामसिन दंबावो जायगाफोरा लोगोफोर दैजिमायावबो वाटारफल दंनो वाटारफल माने रावबो थाङाखै आरो वाटारफलाव थाङो बे जायगानि मानसिफ्रा थाङो आंनि लोगो दं बेयाव जायगानि लोगो दं आंनाव बिसोर थांखांबायनो वाटारफलाव मथा मथि बेनिफ्राय 5-6 किल'मिटारसो जागोननो थ' गारि लांजाया बेनिफ्राय थाबायनासो थांनांगोन बेनिफ्राय जों सानसेबाबो थांगोन आरो जों थांनो नागिरबाय दं आं नोंथांमोन देखायगोन सानसेबाबो जों थांनो नागिरबाय दं मालाबा जों सम लानानै बरिया थांगोन जों नोंथांमोननोबो देखायगोन दा नोंथांमोना बेखिनिखौनो नायदो नै मबाइलाव बिराद गोजान नुयो दै नङाबा खाथियावसो नुयो दैयाबो नैबा थांसैथ' बारना हाबावगोन जोङो सिगाङाव मानसिफोर दङ नेक्स्ट भिडिअ फैनानै मोजां भिडिअ खालामफैसिगोन दिनै ओरैनो जाब्बा जुब्बा